खुलुमबाय स्टुडियोआव दं आं रबिन बसुमतारी। बे समाव इउपिआई बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रादाब। जुदि नोंथाङा अनलाइन पेमेन्टनि थाखाय गुगोल पे, फन पे, एटीएम बायदि बाहायोब्ला बेयो नोंथांनि थाखाय मोजां जागोन। मानोना हादर नाङैनो इउपिआई खान्थिया थाबथानानै दं, जायनि जाहोनाव गासै हादोरानो गिख्रंथाव थासारियाव गोग्लैनो हमदों। इउपिआई डाउन थानायनि जाहोनाव लाख लाख बाहायगिरिफोरा डिजिटेल पेमेन्ट जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। गोबां बाहायगिरिफोरा समाजारि बिजोङाव इउपिआई सिबिथाइफोरखौ होबथानायनि अजद दैखांदों। इउपिआई डाउनल'डनि सोमोन्दै फोरमायथिखौ डाउन डिटेक्टरजों रोखा खालामनाय जादों। डाउन डिटेक्टरनि बायदिब्ला मैया थांनाय सनिबारखालि सानजौफुनि 2 रिंगानि उनाव इउपिआईआ बन्द जानायनि जेंनायाव जागायजेनदोंमोन। बे इउपिआई गोरोन्थिनि फिथाइ महरै गोबां अनजिमानि बाहायगिरिफोरा गोहोम गोग्लैदों। 12:30 रिंगानि गेजेराव 1800नि बांसिन बाहायगिरिफोरा अजद होदोंमोन दि गुगोल पे, फन पे, एटीएम आरो एमएजनि डिजिटेल ट्रेन्जेक्सनफोरखौ ब्लक खालामनाय जादोंमोन। इउपिआईखौ बोखावनायनि सोमोन्दै एनसिपिआइआव जेबो मावख'आरि फोरमायथि गैया। इउपिआई डाउन जानायनि जाहोनाव जायगायारि मार्केटिं, अनलाइन बिल होनाय आरो धोनखौ दैथायहरनाया थाबथानो गोनां जादों, जायनि जाहोनाव आथिखालनि इउपिआईजों अनलाइन मुवा बेसादफोर बायनायाव पे खालामनोब्ला गोबां जेंना नुजाथिदों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।